UPPLआ सासेल' देरहायोबाबो गावसिनानो सरकार दागोन नैबे गैला नामा राजुना मूर्ख नामा नोङो जाम्बा राजु सासेल' देरहानानै मा हिसाबै सिप जाहैगोन नोंसिनियालाय जोंहा जन खारजि बिथाङा UPPL नि राजु नार्जारिनि हेंथायै मा बाथ्रा बुंखो लोगोसे UPPL नि राजु नार्जारिया UPPL नि जानानै मा बाथ्रा बुंदोंमोन बिनि सायावनो जोंहा जन खारजि बिथाङा गोख्रों बाथ्रा बुंदों राजु नार्जारिनि हेंथायै मा बाथ्रा बुंखो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबा बुजिगोन अब्ला रायजोफोर आङो दायो राजु नार्जारिनि हेंथायै जोंहा जन खारजि बिथाङा मा बाथ्रा बुंदों बेखौ आङो स्क्रिनाव होबाय लोगोसे राजु नार्जारिया मा बाथ्रा बुंदोंमोन बेखौ आङो स्क्रिनाव होगोन नोंथांमोना जोबजासे नायलांबानो जाबाय अब्ला रायजोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनायनि सिगां नोंथांमोना भिडिअखौ लाइक खालाम आरो जायफ्रा जन खारजि बिथांनि बुंनाय बाथ्राखौ मोजां मोनदों आरो बाख्नायदों नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय थारैनो जन खारजि बिथाङा राजु नार्जारिनि हेंथायै बुंनाय बाथ्राफ्रा बेसेबां गनायजाथाव जोंनि बर' हारिनि थाखाय बेखौ नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय लोगोसे नोंथांमोना जन खारजिनि थाखाय नोंथांमोना आरो लोगोसे बर' हारिनि थाखाय नोंथांमोना लाइक खालामबानो जाबाय अब्ला रायजोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो बयखौबो खुलुमनाय जासिहरनाय थाग्रोबाय सिगां आं दिनै मोनसे भिडिअ लाबोनाया जाहैबाय मैया जे आङो ससियेल मिडियानि थ्रुयै आं मोनसे भिडिअ नुदोंमोन जोंना राजु दानि UPPL नि जेनेरेल सेक्रेटारि दा बिथाङा बुंदोंमोन जे एनि हाउ UPPLआ सासेल' देरहायोबाबो गावसिनानो सरकार दागोन नैबे गैला नामा राजुना मूर्ख नामा नोङो जाम्बा राजु सासेल' देरहानानै मा हिसाबै सिप जाहैगोन नोंसिनियालाय जाम्बा एसे रायलायोबा बयजोंबो एसे रिसपेक्ट होजानाय आरो कमन सेन्स थानाय माखासे खोथाफोरखौ रायलायनांगौ अबे फाग्लायाव सासेल' देरहानानै नोंसिनिफ्राय सिप जाहैनांगौ जाखो नोंसिना बहा सरकार दाहैनांगौ जाखो बहाबा माबा मा होनोमोनलाय सोरबाफोर बे गोरान लोंनानै माबा ना बाथोनजों सोलालाबायनानै बहाबा बे बस्ताव जिरायनानै रायलायनाय बादि मोनखो नामाखो जाथि दैदेनलांनांगौआ शासन खालामलांनांगौआ बर' हारिखौ दैदेनलांनांगौआ दिनै जे जाहा थाहा खालामजागासिनो आलाय सिलाय बर' जाथिफ्रा मा सासे देरहाबानो माबा दागोन सरकार दागोन मा खोथा जाखो बे राजु जाम्बा जाबाय नामा आं पलिटिकेलि आं जेबो रायलायथ'ला किन्तु आं नोंनि रायलायनायनि सायाव बे खोथाखौ आं बुंनाय जाबाय रायलायोबा जाहाथे जाथिनि माखासे देहायाव नांनाय एसे साननो हानाय माखासे बुस्थुफोरखौ रायलाय राजु बेबादि नंबां जाबां जाम्बा थांसि जानाय बेबादि बखिलाबायनायफोरखौ गार मिथिबायना बांद्राय बेबायदि एक्सेप्ट खालामजाथावि मूर्ख बायदि जाम्बा बायदि माखासे खोथाफोरखौ रायलायनायफोरखौ गार गोजोन्थों रायजोफोर आरो बिनि सायाव नोंसोरो मा सानो रायजोफ्रा कमेन्ट बक्सआव कमेन्ट सेक्सनाव हरनानै हो थैंक यू पर्बतजरा ओनसोलनि दावराव दावसिखौ आङो ससियेल मिडियायाव नुदों आं पार्सनेलि बेवहाय थाङाखै आरो बेबायदि आं खौरांबो लायाखै दा बे बाथ्राया जाहैबाय मोननै बाथ्रा बेयाव दङ गिबि बाथ्राया जाहैबाय जोंनि थागिबि माहारिफोरनि हा हुनि मोनथायनि बाथ्रा रैखाथिनि बाथ्रा बेयाव जोंहा जेबो कमप्रमाइज गैया जे थागिबि माहारिनि हा हुआ जे रैखाथि मोननांगौ जोंनि सासेबो बर' फिसाफ्रा बे जे APDCL जे हा लानानै बेवहाय मोनसे पावार प्लान्ट बानायनो नागिरदों बे पावार प्लान्ट बानायनायजों जाहाथे एफेक्टेड जाया सासेबो फेमिलिया न' नागारनानै खारनाङा बे जिनिसखौहाय एनश्योर खालामग्रोनांगौ होननानै आं सानो नैथि बाथ्राया जाहैबाय जोंहा गोबां लेखा गोरों लाइमोनफोर दा ओंखारगासिनो दं BA MA इन्जिनियारिं बा गोबां टेक्निकेल क्वालिफिकेशन लानानै जोंहा ओंखारगासिनो दं ओंखारबाय थानाय मानसिफोरखौ सरकारा साफ्रोमनोबो जोङो साख्रि बाख्रि होजोबनो हाया खुनु सरकारानो हाया जेखि पार्टिनि सरकारानो जाया माने बेखौ होजोबनो हानायनि सम्भावना गैया बेनि थाखायनो जोंनि ओनसोलाव बेबायदि कम्पानिफोर बेबायदि इनभेस्टमेन्टफोर गिदिर इनभेस्टमेन्ट फैयोबासो बुरजा साख्रि बाख्रि जोंहा ओंखारगोन आरो बे हाया जाहाथे खनसेयैनो बेखौथ' जेखिनि जों मिथिदों खौरां बिजोंनिफ्राय बे हाखौहाय APDCL नो लिजाव होनाय जादों लिजाव होनाय माने मा सरकारा जेब्लानो गोसो बेखौ बोखांनानै लानो हायो आरो बेखौ सरकारनि आवथायाव लांफिननो हायो
दा जुदि हमना लादो सालाकाटियावबो मोनसे पावार प्लान्ट दङ एनटिपिसिनि मोनसे पावार प्लान्ट दङ बे पावार प्लान्ट जानानै सालाकाटि ओनसोलजों लोगोसे सारा बड'लेण्डनि गोबां लाइमोनफ्रा बेयाव साख्रि बाख्रि मोनदों सालाकाटि ओनसोलाव दिनै गोबां जौगानाय फैदों सालाकाटियावहाय टाउनशिप जानायनि उनाव गोबां दाब दाब जायगानि मानसिफ्रा हा बायनानै थाहैनानै बेयाव रायजो जानो लादों सालाकाटि एनटिपिसि पावार प्लान्टनि थाखायनो दिनै सालाकाटि ओनसोलनि खाथि खाला गोबां मानसिफ्रा न' भारा होनानै दखान फाहार होनानै मोनसे जौगानायनि लामायाव हान्थिनो हादों आरो बिथांमोना रां आरजिनानै आलो गोजोनै रायजो जालांनो हादों दा बेबायदिनो नोंहा धालिगावआवहाय BRPL होननाय मोनसे रिफाइनारि दङ बे BRPL रिफाइनारि जानायनि थाखाय बे खाथि खालानि सुबुंजों लोगोसे सारा भारतनि मानसिफ्रा बेयाव इमप्लयमेन्ट मोननानै दिनै टाउनशिपआव बा बे टाउनशिपनि खाथि खाला गोबां जौगानाय फैदों गतिके बे जे APDCL-आ पर्बतजरा बायदि मोनसे गोग्लैसोनाय ओनसोलाव बेबायदि हाग्रा ओनसोलाव मोनसे पावार प्लान्ट बानायनो नागिरदों बियो जोबोद मोजां खौरांबो फारसेथिंजाय बेयाव जुदि रायजो राजाफ्रा जेबो एफेक्ट जायाबा जुदि बाव जोंनि थागिबि माहारिनि हानि मोनथाया जुदि रैखाथि होनायनि गेजेरजोंनो बे पावार प्लान्टखौ बानायनो हायोबा बे पावार प्लान्टखौ बानायहोनायानो मोजां दिनैसो जोङो बेखौहाय साननो हागौ जे बियो गाज्रि जागोन ओरै जागोन माबा जागोन होननानै खिन्थु दस्रा पावार प्लान्ट जेखिनि जादों हमना लादो सालाकाटियावनो पावार प्लान्टआ दं बेयावथ' जोङो जेबो एफेक्ट जानाय नुवाखै अबस्से दा बेयावहाय थानाय रायजो राजाफोरनि बाथ्रा बिथांमोना सरकारजों सावरायलायनानै मोनसे लामा दिहुननांगौ बावहाय दावराव दावसि खालामनायनि आन्दलन खालामनायनि धरना खालामनायनि बियो सम नङा आरो माखासे पलिटिकेल एलिमेन्ट्सफोर हाबनाय जों नुदों बावहाय बे पलिटिकेल एलिमेन्ट्सफ्रा थांनानै दिनैहाय आन्दलन खालामनानै जुदि बे पावार प्लान्टआ दस्राफ्राव थांनांगौब्ला होमब्ला बियोनि दायनिगिरिया सोर जागोन जोंनि यां जेनेरेशना इयुन जोलैया जुदि साख्रि बाख्रिनिफ्राय डिप्राइभ जानांगौबा आरो बे नैबे APDCL-नि 18,000 crore 18,000 कौटिनि इनभेस्टमेन्टआ बन्द जानांगौब्ला गुबुन गुबुन जायगायाव गोदान इनभेस्टमेन्टफोर फैनो गिगोन बे खोथाखौ मिडियानिफ्राय मिथिगोन जे बेयाव जेबो इनभेस्टमेन्ट खालामनो होआ रायजो राजाया हा हु हगारनो गोसो जाया जेब्लानो इनभेस्टमेन्ट फैनो नागिरो होमबानो आन्दलन खालामो बियो पृथिबीनि गेजेरावनो मोनसे गाज्रि मेसेज थांगोन आरो इयुनाव बेबायदि इनभेस्टमेन्टफ्रा जोंनि बड'लेण्डआव फैनाय नङा आरो जेब्ला इनभेस्टमेन्टफ्रा फैनाय नङा जोंनि जायगायावहाय डेभेलपमेन्टबो जानाय नङा जोंनो इलेक्ट्रिसिटि नांगौ जों सानसेबो फेन नङाबालायनो थानो हाया सानसेबो जोङो हरावहाय इलेक्ट्रिसिटि नङाबा थानो हाया लाइट नङाबा जों थानो हाया दा लाइट नांगौबा जों फेनाव थानो गोसो जादोंबा मबाइल चार्ज होनांगौबा टिभि नायनांगौबा होमबा जोङो कारेन्टखौथ' जोङो दिहुननांगोन नङा होमबा मोब्लिबखौ जों दिहुननांगोन मोब्लिब दिहुननोबा जोंनो पावार प्लान्टखौ जोंनो नांगोन साख्रि बाख्रि नांगौबा जोंनो इनभेस्टमेन्ट नांगोन पावार प्लान्ट नांगोन गतिके रायजोफोरखौ आं खावलायनो लुबैदों बावहाय आं जेबो माने बेबायदि डिसिसन बा साजेसन आं होनो नागिराखै रायजो राजाफ्रा रावनिबो खोथा लायाबालायनो डाइरेक्ट सरकारजों सावरायनांगौ सरकारजों सावरायनानै मा मोजां राहा लामा लाजायो बेखौ थांखि लानांगौ जुदि पावार प्लान्टखौ बसायथाराबाबो सरकारजों रायलायनांगौ आरो बसायनो एसे एरा धरानि गेजेरजों खाथि खाला एसे माने माबानि पावार प्लान्टनि एरियाखौ बोखे बोखा खालामनानैबाबो पावार प्लान्टखौ बसायनोब्लाबो रायजो राजाफ्रा सरकारजों रायलायनांगौ मानो होनबा सरकारासो बेखौ डिसिसन लानो हायो रावबो डिसिसन लानो हाया बेयाव थांनानै मोनसे बिसेस पलिटिकेल पार्टिनि लिडारफ्रा थांनानै रायजोफोरखौ थुनज्लायहैनाय नुदों आङो नुदों जे रायजो राजाफ्रा सासे सानैया इमसनेल जानानै पेट्रल लुलायलायनानै गावखौ सावथारनानै लानायनि नागिरनाय मोनसे दुखु नांथाव मोनसे सावगारि बेयाव नुनो मोनदों बेयो जोबोद दुखुनांथाव जादों आं खोनादों जे समाव रायजोफ्रा लामायाव बेबायदि आन्दलन खालामनानै गावनाव पेट्रल लुनानै लानानै सावथारनोसिम थांनो नागिरनाय समाव बै पलिटिकेल पार्टिनि लिडारफ्रा गामि खाथियावहाय जौ बेदर जानानै रंजागासिनोसो दंमोन बिथांमोना रायजो राजाफोरखौ सावथार होस्लायस्लाय गावसोरनो लामायाव ओंखारनांगौ लिडारफ्रानो पलिटिकेल पार्टिनि लिडारफ्रा गावसोर सावथारग्रोनानै लाग्रोथों गावसोरखौ नङा होमबा रायजो राजाफोरखौ मानो बेबायदि लेभेलसिम थुनज्लायदों बे बारा मोजां जायाखै आं खावलायनो लुबैदों रायजो राजाफ्रा रावनिबो थुनज्लायनायाव फैनो नाङा थोंजोङै सरकारजों सावरायलायनानै बेखौ मा खालामजायो बेखौ सावरायनानै मोनसे थांखि लानाया मोजां जाहाथे इयुनाव जोङो रिग्रेट जानाङा जोङो उन दाहा जानाङा जे जोंना बे पावार प्लान्टआ फैयोबा लामा सामाया मोजां जागौमोन जोंनि गथ' गथायफ्रा साख्रि बाख्रि मोनगौमोन जोंहा हयथ' इलेक्ट्रिसिटिफोरखौ फ्रि मोनगौमोन जोंनि हा हु जा 10 बिगा 20 बिगा हा जोंहा थांगोन बे हानि बिनिमयआव जोङो लाख लाख रां मोनगौमोन बेबायदि होननाय उन दाहा जाहाथे जानाङा बेनि थाखायनो आङो बे खावलायदों